ईश्वर आंनि प्रभु आंनि ईश्वर गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन आंनि प्रभु आंनि ईश्वर आंनि प्रभु आंनि ईश्वर प्रभु बिनि सायाव जेसेबां गाज्रि रोखोमनि बेमारफोर दं बेखौ गोजान खालाम SLE बेमार बिनाव बिनिफ्राय गोजान खालाम आरो नों मावनो हायै जेबो गैया प्रभु नोङो जेरै पजिटिभखौ नेगेटिभ खालामनो हायो नों गासैखौबो हायो प्रभु बिनाव गिनायफोर गोरोन्थिनि बोलोफोर गाज्रिनि जिउफोरखौ बिनिफ्राय फंसे बाथ्राजों गोनां खालाम नोङो 2024 बोसोरनि सिगां जेरै भुतफोरखौ होखारदों खानाफोरखौ नुदों नोंनाखौ थाबैदों आरो सोमोनांथावफोर मावदों बिनाव जाथावै गासै बेमारफोरनिफ्राय देरहानानै बियो अरायसम नोंखौ अनगा सिबिग्रा जानो हाथों बिनि मावबोनाय गासै पापनि जारिमिनखौ नोंनि थैजों सुस्रांगारनानै बेखौ ओंखारनो प्रे ताला हाय Jesus. Thank you, Jesus. Praise the Hallelujah. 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 आंनि प्रभु आंनि ईश्वर गसं आङो गगामुगनिफ्राय फैदों गगामुग ओमफ्राय दाबो गगामुगना बहा दं सिला फोथाराव माने नों गगामुगनिमोन सिला फोथाराव हाबा जाहैबाय नोंनि नामा मा नाम आंना आनास्तासिया मुसाहारि बेनिफ्राय नोङो बे थांखिखौ मा थांखिखौ लानानै बेहाय फैदों अदालगुरियाव बे माने प्राइम मिनिस्ट्रियाव जेनेबा आङो जेब्ला आंखौ डाक्टारा होनदोंमोन नों SLE पजिटिभ जादों होननानै बुंदोंमोन होमबा आङो जोंनि आब'खौ आदानाव फन हरनो थिनदोंमोन सोर नोंनि नम्बरनि नामा मा नाम मर्निं स्टार होमबा आब'आ नोंनाव फन हरदोंमोन ओमफ्राय नोंनि नाम्बारावथ' गैयामोन आंनि नाम्बारा गैया ओमफ्राय आब'आ आंखौ होनदोंमोन आदानाव नोंनो फन हर ओमफ्राय आंनाव आदानि नाम्बार गैया नोंनो फन हरनानै खोन्थाहर ओमफ्राय नोङो होनबाय खोमा आंखौ फन हरनो थाखाय ओमफ्राय आब'आ आंनि नाम्बार हरबाय ओमफ्राय आं हरबाय ओमफ्राय जेब्ला आङो एयारपर्टआव दंमोन आरो आं आदानो फन हरदों ओमफ्राय आदाया बिदिनो मा सोंदोंमोन आरो मा जायो ओमफ्राय आं खोन्थाहरदोंमोन ओमफ्राय आदाया आंखौ होनदों नोङो प्रार्थना खालामबाय था आगै आलफनसाखौबो गोसोखां बिनि नामाव प्रार्थना बिबाय था होमबा आंना आथिङाव बिदियाव माबा सुहाबनाय बायदि मोनबाय थायोमोन आरो फेन्दायाव ओमफ्राय आं जेब्ला फ्लाइटआव थांबाय थायो होमबा आं बिबाय थादोंमोन ओमफ्राय फ्लाइटनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो आंना माने बे आथिंनिफ्राय माबा सुहाबनायाबो हामबाय ओमफ्राय सिनस्रिबो साबाय थादोंमोन ओमफ्राय हामबाय आं ओंखारनाय लोगो सुहाबनाय बायदि मोनदोंना सुहाबथारदोंमोन सुहाबाखै मोनबाय थायोमोन जेब्ला नों फ्लाइटआव गाखोना ओंखारनायाव नङा गाखोयैनि सिगां गाखोनायावनो बे गासै सुहाबनाय बायदियाबो सानाया गैला ओंखारनाय लोगो लोगो गैलिया माने आं बिबाय थादोंमोन आरो आलफनसानोबो बिबाय थादोंमोन आं नों होननायखाय आगैनावबो बिबाय था फोथायनाय लाखि होनना बुंबाय थादोंमोन आदसा आनास्तासिया नोङो जेब्ला बे नोंनाव SLE बेमारा जेरै आलफनसा बर' नार्जारियाबो SLE बेमारजों थैदों लुपास बे SLE बेमारा केन्सारनिफ्रायबो गिख्रांथावसिन मानोना दा जोंनि भारत हादरावबो गोबां SLE बेमारजों गोबांथार हिन्जावसाफोर आइजोफोर गोबां थैनो गोनां जाबाय मानोना बे बेरामा बांसिन हिन्जावफोरनाव जायो आरो बिदिनो जानो हागौ 3 बोसोर 4 बोसोरनिफ्राय हमोनो आरो बे बिमानि गोरबोनिफ्राय फैफाखायो बे SLE बेमारा जायोब्ला लिभार किडनि गासिबो डेमेज जाजोबो सेला थैजोबो आरो बिदिनो थैया गोमाजोबो दा बे SLE बेमार जानाय लोगो लोगो गोबां मानसिफ्रा गिख्राङो आरो बेखौ जानो हागौ बबेबा जायगायाव बेखौ ट्रिटमेन्ट लानानै गोजान जायगायाव ट्रिटमेन्टनि गेजेरजों जानो हागौ इसोरा अनोब्ला बेयो बासिनो हागौ नाथाय बासिब्लाबो डक्टरफ्रा बुङो बेखौ बासिब्लाबो लाइफ टाइम बेयो मुलि जानांगोन मासाव 30-40 हाजारनि बे मेडिसिन इउज खालामबाय थानांगोन लाइफ टाइम अब्लासो बियो थांना थागोन बेनिखायनो बे SLE बेमारनि थाखाय नोंसोरबो बयबो मिथिना लानाया गाहामदि जोङो गोबांथार दै लोंनांगौ दैनि खमजुरि जानायाव बे माखासे बेरामा जोंनाव साबफायो गोबां बाहेरानि बुस्थुफोरखौ जों जानो नाङा बेबायदिनो गोबां बुस्थुफोरखौ जानो नाङा गोसा बुस्थुफोरखौ जानो नाङा आलौनाय बुस्थुफोरखौ जानो नाङा आरो बेबायदिनो बाहेरा बुस्थुफोरखौ जायोब्ला जोंनाव बेबायदि माखासे बेरामा साबफानो हागौ बेनिखायनो बेयो बांसिन जानाया
हिन्जावसाफोर आरो हिन्जाव 40 इयर्ससिम अब्ला बेबायदि जायो दा जोंनि गेजेराव बे बिनानाव आनाथासिया जेरै बियो गावनि बेरामखौ दसे खोन्थादों बे SLE बेमार जादों आच्चा बे SLE बेमार जानाया नोङो माबायदि जाग्रोदोंमोन आरो माब्ला जायामोन आरो बे पजिटिभ मोननाया बबे जायगायाव बेखौ एसे बुंग्रोनो हागोन आंना माने एसे आथिं सिनस्रि साबाय थानायखाय बिदियाव आथिं साबाय थानायखाय आं डाक्टारनाव SLE बेमारा सानाय फैग्रोयो जेरै आलफनसानावबो आखाइ सानाय आथिं सानाय जादोंमोन बे आखाइ आथिं सानायाव आं बेखौ नाना होबाय थानांगौमोन दे बेनिफ्राय बे साबाय थानायखाय आं फार्स्टआव GNRCआव थांदोंमोन आरो ओमफ्राय GNRCआव गुवाहाटियाव ओमफ्राय GNRCआव थांनो ओमफ्राय आंनि लोगोनाव सोंहरबाय आङो लोगो डाक्टारनाव ओमफ्राय आं मोनसे सासे गायनि डक्टरनाव देखायदोंमोन ओमफ्राय बेबो होनबाय अर्थ'नावसो थांनांगौ नोङो होननानै ओमफ्राय अर्थ'आव थांनायखाय आं डाउन टाउनाव थांबाय आरो ना ओमफ्राय डाउन टाउनाव थांनायखाय ओमफ्राय बिदिनो जेबो नायासै बैयाव माबा माबि टेस्ट हरदोंमोन GNRCआव जि टेस्ट हरदोंमोन बेथ' सब मोजां गोजाखामोन ओमफ्राय बेयो आरो बेलेग टेस्ट हरबाय MRIबो खालामनो थिनबाय ओमफ्राय टेस्ट हरनानै ओमफ्राय सुनिबार खालि रिपर्टखौ मोनबाय ओमफ्राय बेयाव रिपर्टखौ मोननानै ओमफ्राय सानदेआवथ' डाक्टारा फैया सानदेआव माने अफ थायो आरो डाक्टारना ओमफ्राय समबारसिम नेथ'बाय ओमफ्राय समबारसिम नेथ'नो ओमफ्राय सब नेगेटिभ गोजा ओमफ्राय मोनसेल' पजिटिभ जादों आरो निउक्लिय'जों बेखौ डाक्टारनाव मोजां सोंबाय डाक्टाराबो मोजां खोन्थाया होनबाय माने नों माने हौवायाबो थांफादोंमोन ओमफ्राय इयाव सोंबाबो मोजां खोन्थाया ओरैसो होनबाय माने डाक्टारजों जाय थाफायो लिरग्रा मुलिनि माबा माबि टेस्ट लिरग्रा बेखौ होनबाय बेबो एथ' फरायदों बेबो दासिमबो माबा मोजां मिथिया नोंलाय मानो मिथिनो थाखाय माने दरखार होनबाय आंखौ ओमफ्राय जों हौवा हिन्जाव थांदों आरो ओमफ्राय जों बोरैबा मोनबाय आरो ना ओमफ्राय मुलि हरबाबो जों जाखाया होनबाय ओमफ्राय आंखौ होनबाय नों माने बिदि बेमार जाबाथाय नोंना दसेनो किडनि गाज्रि जागोन लिभार गाज्रि जागोन माने निउ जेनेरेसननि दा नोंनि थाखाय मुलि हरगोन अल्ड जेनेरेसना थाबनो हामो नाथाय माने थैयो बिदि होनबाय आरो ना ओमफ्राय निउ जेनेरेसनखौ हरगोन नों जाबाय था ओमफ्राय मास मोननैनि बिथोराव नों चेकआपआव फैबाय थानांगोन बिदि होनदों आरो ओमफ्राय जोंथ' जेबो लायासै ओमफ्राय डाइरेक्ट बिदि साननायखाय रिपर्ट मोनखांनाय लोगो लोगो फ्लाइट दानबाय ओमफ्राय दिल्लीयाव थांबाय आरो ना ओमफ्राय रिपर्टआव मा मोनखोमोन निउक्लिय'जमा पजिटिभ निउक्लिय'जों माने बेलेग बिभागनि दं आरो माबा माबि बेलेग केटेगरि दङ बेयाव सब नेगेटिभ गोजा अकल निउक्लिय'जमा पजिटिभ मोनदों ओमफ्राय डाक्टारा होनबाय डाइरेक्ट नों SLE जादों होनबाय बिदि जादों होनबाय ओमफ्राय पजिटिभ मोनबाय SLEखौ दा बेनि प्रुफ दङ SLE मोननायनि प्रेसक्रिपसनबो दं जों दा दसे उनाव नायगोन ओमफ्राय बेनि उनाव ओमफ्राय आं माने बिदि जादों होनना बुंबाय ओमफ्राय न'नि मानसिफोरा होनखादों आरो हौवायाबो होनदोंमोन जायाखै लोगोफोरनाव सोंहरदोंमोन आरो ना सोरबा सानै साथाम डाक्टारनाव बे जायाखै बिदि होनदोंबाबो गोसोआ माने मानिया आरो आंना जाखाबाय बिदि सानबाय मानोना रिसेन्टलि जोंनि आब'आबो सिस्टार सासेयाबो SLE जानानै थैदोंमोन नालाय सिस्टार रन्जित जोंनि आब' काजिन सासेयाबो थैदोंमोन नालाय ओमफ्राय आं नानिखौबो नुखादोंमोन नालाय इउटुबाव आं जेब्ला प्रेगनेन्टमोन होमबा आं इउटुबावबो नुबाय थाखादोंमोन नालाय ओमफ्राय आरो आंनो जिथुनाखि जोंनि आब'आ थैदों आब' रन्जिताया सिस्टार रन्जिताया माने बेबो आंनो खोन्थाहरदों आदानि फिसाजोआ बिदि जाबाय बिदिनो आंनो खबर हरबाय थायोमोन आरो प्रेगनेन्ट समाव ओमफ्राय बिदि होननायखाय आंबो जोबोद गिनाय मोनबाय ओमफ्राय राजाबो दङ फार्स्ट टाइम बिराद गोबावनि उनाव राजाखौ मोन्दों दुखु मोनबाय आरो माब्रै बेखौ गानना थांनो होननानै माने राजा माने बाबु खिरात बेरो दाख्लैसो 9 मास जादों 19 तारिखाव दा बे गथ'खौ नायनानै नों गाबबाय थायो नोङो दुखु मोनो मानो आं SLE बेमारजों थाखानाय नंला नोंनाव बे साननाय हाबबाय आरो बेनिफ्राय नोङो SLE होनबाथ' थैखायो बासिखायो बे साननाया फैबाय आरो गथ'खौ अनखांबाय माने दासो रायजो जाफुनाय बेनि गेजेराव नोंहा गाबनाय दुखु मोननाय बिदि गासैबो हाबजोब्बाय बेनिफ्राय बे SLE पजिटिभ मोननाय प्रेसक्रिपसनखौ दङ दा लाबोनो नों ओरैनो गसंफै बे पजिटिभ मोननाय नै बबे मोननो बैयाव गुवाहाटियाव मोननाय ओरै मोखांजों अब्ला नै दा लेबरेटरि सार्भिसाव डाउन टाउन हस्पिटालाव ना बे डाउन टाउन हस्पिटालाव अब्ला बिसोरनि रिपर्टआ मोनबाय नै पजिटिभ मोनबाय अब्ला दा बिनि बेरामाव बे पजिटिभ SLE बेमारानो जानायखौ जों दा नैबे प्रेसक्रिपसननिफ्राय जों एबा डक्टरनि लेबरेटरि सार्भिस हस्पिटालनिफ्राय जोङो बेखौ मोनदों दा बेयो नायदो दा बेनिफ्राय जोङो आच्चा दा आं नोंनाव सोंनोसै आच्चा नोंनि नामखौ मा नामसो बुंनो हागोन माय नेम इज सबित बसुमतारी दे सिलापथारनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि बेनिफ्राय बबेनिफ्राय आं सिलापथार सिलापथार
बेनिफ्राय नों दा मा मावो बिजनेस बिजनेस मावो औ आदसा नों बे नोंनि मा जायो वाइफ आंनि नों बिसोरखौ जोबोर अनो आरो दिनै नों बे जायगायाव फैनानै बे सानथामनि हाबाफारियाव फैनानै नों सासे मोजां बिजनेसमेन सासे ओनसोला गोबांथार सुबुंफोरखौ नोङो अराय सम अनो हेफाजाब होयो आं खोनायो आरो नोङो सेला फोथाराव गोबांथार जानो हागौ नोङो जानो हागौ मोजां बिजनेसनि गेजेरजों गोबां मानसिफोरखौ हेफाजाब होयो नों दा बाहाय फैनानै माबायदि मोन्दों फंनैसो बुंनो हागोन ना मोजां मोनदों माबायदि मोजां मोन्दों नोङो गोजोननाय मोन्दों ना मोनाखै औ मोनदों नोंथ' बेबायदि सानथाम जिरायनो हायोना हायामोन हाफेरामोन ना दिनै बेहाय हादोंना औ हादों सानथाम बे फास्टिं प्रेयाराव नोङो गोजोननायजों जिरायनो हादों औ मोजां खोनासंनो हादों औ आरो बेनिखायनो नोङो गावनि बिसिनि थाखाय बे आर'जआव नोंबो लाफादों इसोरनियाव नोंहा फोथायनाय दं औ दं जिसुनाव फोथायनाय दं दं आरो नों मा धोरोमनि मानसि एसे बुंनो हागोन ना हिन्दु हा हिन्दु मा हिन्दु औ हिन्दु धोरोमाव दं दासिमबो हिन्दुआव दं ना आं माने सबखौबो आं सबखौनो आं सब भगबानखौनो मानियो आं इदि नङा स्पेसियेलि ख्रिस्टान हिन्दु होननानै गासिबो अनो गासिबो औ मानियो औ आदसा दा नोङो हिन्जावा जेब्ला बे जायगायाव फैदों ओमफ्राय नों गोसो खुसियै बाहाय फैनायाव नोंबो आंनो फुल सापर्ट होदों फुल सापर्ट खुनु प्रब्लेम गैया आंनो आदसा दा नोङो बाहाय थाबाय थाथ' नोंनि नामखौबो नों मिथिखाबाय आरो नों सेला फोथारबो फैदों नोंहाथ' गोबां खामानि दंमोन दा औ दंमोन गोबां अफिसियेलि खामानि दंमोन थिखा खामानि मावनाय दंमोन नोङो गोबांथार जानो हागौ मावनायजों लोगोसे नोङो आरोबाव नोंहा इसोरखौ अननाय दं फोथायनाय दं दा बेनिखायनो दा बिनि उनावहाय आं बेनाव सोंनोसै दा नोङो SLE बेमाराव नोङो बाहाय दा पजिटिभ मोनबाय आरो बेनिफ्राय माब्रै नोङो नेगेटिभ जानायफोरनि माबाफोर नोङो प्रमानफोर होनो हागोन नामा जेब्ला माबा आदाया बिबाय थानो होदोंमोन ओमफ्राय आं दिल्लीयाव सहैनानैबो बिबाय थादोंमोन आरो ओमफ्राय अखानायै ओमफ्राय थांबाय ओमफ्राय डाक्टारा होनबाय बिदि माबा माबि सिमटम्स सोंबाय आरोना ओमफ्राय बिदिथ' जायाखै ओमफ्राय डाक्टारा होनबाय नोंनाव दिल्लीयाव माला थाङा जोङो समबाराव माने रिपर्ट बे डाक्टारा होननाय लोगो नोंना SLE जादों होननाय लोगो लोगोनो जों फ्लाइटनि टिकेट दानना थानो हाखायासै माने उसुखुथु मोनबाय आरोना एथ' गिदिर बेमार जादों होननानै ओमफ्राय लोगो लोगो फ्लाइट दाननानै थांबाय ओमफ्राय अखानायै जेब्ला थांबाय होनबा डाक्टारा डाइरेक्ट होनबाय नोंना SLEथ' जायाखै बिदि होनबाय नोंसोर जुदि गोजोनाखैबा नोंसोर आंखौ टेस्ट खालामफिननो हागोन जोंनाव माने मोजां जोंना मेसिनफोरा मोजांसिन हजोंनिफ्राय होनबाय जेब्ला खालामो होनबाथाय सब नेगेटिभ जाजोब्बाय आरो अखानि आखाइ खबना हो इसोर मावनो हायै जेबो गैया आदसा नोङो जेब्ला नोङो नानि आलफनसानाव नोङो माबाफोर थांखि लाना बेनाव माबाफोर नोङो बेजों माबाफोर नोंजों नुजाथिदोंमोन नामा बिनि उनाव आंजों फैखांनानै नागालेण्डआव सरि दिल्लीयाव थांनायनि सिगां दिल्ली फैखांनानै आदा होमबाबो माने गोसोआ माने गिबाय थानाय जादों आरो आंना आदा गिबाय थानाय जानायाव ओमफ्राय आं सिमाङाव नुदों आरो ना गोबां सुथ्रुफोर माबाबाय थादों आरो आंखौ ओमफ्राय होसोबाय थायो ओमफ्राय आं नानि आलफनसाखौ माने नुदों आरो ना आंनि खाथियाव गसंनानै बे दंफायो ओमफ्राय मोखां गोजा गोजा नुदों आरो ना आंना ओमफ्राय बे आंखौ होनदों सातबार रजालि बि होननानै सातबार रजालि बिनो थिनदों सातबार बे सात बेद थिनबार जायखि सातबार नों रजालि बिबाय था होनदों ओमफ्राय आं नोंनाव खोन्थाहरदोंमोन बे मोजां जाने नोंखौ बिनोसो थिनदों बिनो थिनबाय थादों आरो ओमफ्राय बिदिनो होमबाबो गिनाय जाबाय थाबाय आरो ना आङो ओमफ्राय बिराद डिप्रेसनाव थांबाय माने आं एसे माने गिनानै मानानै नेगेटिभ मोनब्लाबो माने गोसोआनो माने गिनाय हाबनाय डिप्रेसना बारा जाबाय माने गिनाय हाबबाय आरो जाना मिथिगौ बेनि गासै माबा आंथ' बुंखादों जेबो जायाखै होननानै होमबा माने गोबां डाक्टारफोराबो होनहरबावबाय आंखौ सानै साथाम हजोंनि सिलाफोथारनि डाक्टाराबो होनहरबाय नों SLE जाबाथ' बिदि थाबायनो हाया नों फैनो हाया नोंखौ थिखांनासो लाबोनांगोन बिदि होनबाय आरो होमबाबो माने गोसोआनो आंना मानिया बिदिनो माने गाबबाय थायो आङो गिनाय हाबबाय माने डाक्टारा गिनाया बिराद गाज्रि बेमार ओमफ्राय बिदिनो होनहरबाय थाबाय ओमफ्राय गाबबाय थायो ओमफ्राय जेब्ला न'आव आइया लाना फैबाय आं आइखौ लिंहरबाय बेबो गैयामोन माबा गोजान जायगायाव थांदोंमोन एसे ओमफ्राय आइखौ लिंहरबाय आइ थांबाय ओमफ्राय थांनो ओमफ्राय बारासिन जाबाय ओमफ्राय जेब्ला न'आव फैयो होमबाथाय मोजां मोनो आरो होमबाबो गिर्जा खालामनायाव माने माबा बिदि प्रार्थना बिबाथाय गिर्जा खालामबाथाय माबा बोख्रायनाय बायदि मोनो ओरै बोलांबाय थायो आंखौ माने गोलैबाय थायो माने सानथामसो बिदि बिना होबानो नों हिलिं खालामहरबाबासो प्रार्थना रजालिफोर सानबाथाय ओरै बोबाय थायो माने ओमफ्राय दा बेयाव फैनानै मोजां मोनदों आरो बेखौसो सोंनो नागिरदों दा बेयो
पजिटिभ नेगेटिभ जों बे प्रेसक्रिप्सनखौ जों दा बे नेगेटिभ मोननायखौ एसे मिथिनो हागोन ना बबेहाय दं बेनि प्रेसक्रिप्सना नेगेटिभ बबे हस्पिटालनि बे नेगेटिभ मोननाया दिल्ली मेडिकेल आदसा हस्पिटालनि मुङा मा ना जाय दिल्लीयाव थांनानै जेरै मेदान्ता जेरै बाहाय थांनानै नोंसोरो बेबायदिनो गावनि SLEनि थाखाय नोंसोरो टेस्ट खालामहैबाय आरो बैयाव पजिटिभ मोनबाय नाथाय जेब्ला नोंसोर दिल्लीयाव बेखौ टेस्ट खालामफिननायाव गासैबो डाटा मोनबाय गासै नेगेटिभजों मा गासैबो नोङो माखासे साननायफ्राव नोंनाव दा हाबदों नाथाय दा नेगेटिभ मोनसेयावबो नों दाबो गिबाय थादों नामा माने दाख्लैफोर गिबाय थायो मैया मोजां मोनबायमोन ओमफ्राय दहायबो एसे माने बोरैबा मालाबा उदैफोर सायो दहायबो फुङाव आंना बिराद उदै सादोंमोन आरोना ओंखाम जाखांनानै होमबा गिर्जा खालामनानै मोजां मोनबाय दे सागाबाय दा सायासै दा बे गासैबो इसोरनि अननायजों नेगेटिभ जाजोब्बाय जाय पजिटिभमोन आरो इसोरा अनो बेनिखायनो नोङो इसोरनि अननायखौ जेब्लाबो बावनो नाङा दा बेनिखायनो दा नोङो दा इसोरनि अननायखौ मोनबाय माने आंखौ माने सिमाङाव बिदिनो नुबाय थायो आरोना रजालि खालामनो थिननायल' नुबाय थायो आरो सिमाङाव नोंखौ 7 बार रजालि खालामनो थिनबाय आरो होमबाबो आरो नुबाय थायो आङो रजालि थोनदों नोंखौ बे थोननायखौ जेरै आइ मारिया मा दायो खोन्थादों ना नोंसोर जिसुआ मा थोनदों बेखौ माव होनदों ओंखायनो थोनदों ओंखायनो बे अब्ला जेबो गिनांगौ गैया बेखायनो नोङो बे थोननायखौ लानानै नोङो माव आरो बिबाय था आरो नोंनि फिसायनि थाखायबो बि माने बिनि गासै बिजनेस मावनायफ्राबो नोंनि बिनायजोंनो आवगायलांबाय थागोन आरो बेनिफ्रायनो दा जोङो जोबोद हामबाय दिनै मानोना जाय SLE बेमारखौ जों मिथिगौ बे SLE बेमारा मानसिनाव हाबोब्ला आरो अनजायगाफोर गोबांथार बेबायदिनो जों बासिनायखौ नुयो नाथाय जिसु मावनो हायै जेबो गैया ओंखायनो जों हामबाय होबाय दे गोजोन्थों आखाइ खमना दे